खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय गोदान भिडिअनि गेजेराव। दिनै जोङो सावरायगोन मेघालयआव थैनाय सानै इन्दरनि बिसि आरो फिसाय। बिसोर गिबियावनो जोंनि आसामाव फैदोंमोन, गुवाहाटियाव फैदोंमोन। गुवाहाटियाव कामाख्या मन्दिराव फुजा खालामनो थाखाय फैदोंमोन जुलि जाखांनायनि उनाव। आरो बिसोरनि गेजेराव सोरबा सासे थार्ड पार्टि पार्सना फैनानै बिसोरखौ बुंदोंमोन, जेनेबा जों थांबाय मेघालयफ्राव, दा जों शिलंआव थांबाय। शिलंआव थांना बुंबाय नोंसोर सेरापुन्जि थाङाखैबा अबाव थांदों होनना बुंबाय। आरो सेरापुन्जियाव थां होननानै थिनबाय। बेबायदिनो गुवाहाटियाव फैनायावबो गुवाहाटिनि माखासे मानसिफोरा बुंबाय नोंसोरो मेघालयआव थांनो हागोन, बेहाय मोजां मोजां वाटारफल दङ, जायगा बेरायथावथाव दङ बायदि बायदि होनना बुंनायखाय बिसोरबो थांनो लुगैबाय, गोसो जाबाय। बेनिखायनो गुवाहाटिनिफ्राय बिसोरो गंसे स्कुटिखौ रेन्टआव लाबाय आरो रावना होलांबाय। बिदिनो हरसे थाबाय। बे घटनाया जादों मेदानाव, सप्तानैसो जाबाय बे घटनाया। ओमफ्राय बिनि उनाव बिसोर अखानायै फुङाव कफि लोंबाय, बिदिनो माबा मोनसे जाबाय। नाथाय बिसोरनि जानायफोरा मोजां नंखाया, बेनिखायनो बिसोर न'आव फन रायलायनायावनो खोन्थादोंमोन जाहैबाय, जानाया जाबाय, कफि लोंबाय, नाथाय टेस्ट गैया होनना खोन्थाहरबाय जाहैबाय न'आव। दा बेनि उनावनो बुंबाय जों दा मोनसे ट्रेकिंआव थांनो नागिरदों, वाटारफल नायनो थांनो नागिरदों, दा बे नेट नाङाबो जानो हागौ होनना बुंबाय बिमा बिफानि सिगाङाव। न'खर रायलायहरबाय आरो जायखिजाया। ओमफ्राय बिनि उनाव दस थांनानै बिसोरनि फना नाङासै। फन नाङियाव न'खरनि मानसिफोरा दिनै बायदियाव नाङासै, दिनै जेबो नंला, बिसोरना नेट नाङाखै जानो हागौ बा बेटारिया अफ जाबायबो जानो हागौ साननानै न'नि मानसिफोरा जेबो सानासै। नाथाय अखानायैबो फन खालामबाय, अखानायैबो मोनासै। दा बे न'खरनि मानसिफोरा गिखांनाय फैबाय। आरो जाहैबा राजा रघुबंसि फिसाय, हाबा जागोदान फिसाय, बिनि न'खरनि मानसिफोरा जारलायाव गोलैबाय। आरो बिनि बिदा फंबाय गासै साथाम दंमोन, बिसोर फैबाय गुवाहाटि फारसे। गुवाहाटि फारसे फैनानै पुलिसनाव कमप्लेन फैबाय मेघालयआव थांनानै। आरो ओजोंहाय चिफ मिनिस्टार जाहैबा इन्दरनि माबानि मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार, बेबो खोन्थाहरबाय कंराज सांमानो, मेघालयनि चिफ मिनिस्टारनो। ओमफ्राय बिनि उनाव इनभेस्टिगेसना जागायबाय। नागिरबाय, नागिर दाखालि बावैसो गोथै सहखौ मोनबाय हौवानिखौ। साननै सिगां मोनबाय हौवानि गोथै सहखौ। नाथाय हिनजाव जायबा सनम, राजा रघुबंसिनि बिसि सनम, बिनि गोथै सहखौ दासिमबो मोनाखै। दा मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला, लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला बे जायगायाव टुरिस्टफ्रा थांखायानो जाहैबाय, बांसिनानो थाङा आरोना, साफा सानैफोर थाङो। आरो थांबाबो गाइड लानानै थाङो जाहैबाय, बेबायदि गाइड गैयालासिनो थाङा। आरो बिसोर गाइडबो लादोंमोन, नाथाय गाइडजों नांलाय खमलाय जादों जाहैबाय। नांलाय खमलाय जानानै गाइडआ बिसोरखौ गेजेरावनो गारना थांदों जाहैबाय। दा नायबिजिरगासिनो दङ। हौवानि गोथै सहखौथ' मोनबाय, नाथाय दासिमबो हिनजावनि गोथै सहखौ मोनाखै। आरो बुंनाय बायदिब्ला बे जायगाया बांलादेश बर्डार नांजाबनाय, माने बेहाय ओरै फेन्सिं गैलायलाया आरोना, बांलादेशजों इन्डियाजों फेन्सिं गैलायलाया बेखिनियाव। आरो माखासे जायगाफोराव गैयानोखा फेन्सिं, दा थांलाय फैलाय खालामनो हायो आरो। ओमफ्राय आरो बे जायगायाव कारफिउ होदों जाहैबाय, मोनानि खैथानिफ्रायबा होदोंमोन बेखौ आं मिथिया, जायखिजाया कारफिउ दंखायोमोन आरोना मोना समाव। दा बेहाय साननाय बायदिब्ला बेनि बिसि सनमखौ बांलादेशआव लांनानै थांबाय आरो बेखौ गाज्रि खामानियाव बाहायहैबाय बा फानग्रा बायदि बाहायहैबाय आरो। दा मानसिफोर लांखानानै हिनजावफोरखौ बायना लांनानै अबेबा हटेलाव दोनहैयो, बेखौ फाननो होयो, बिनि फैसाखौ लायो, बिदि आरो। दा गाज्रि खामानियाव लांबाय होननानैबो मानसिफोरा सन्देह खालामदों, नाथाय बेसेबां सैथो बेखौ मिथिया। दा बेखौनो सानदों मानसिफोरा बांसिनानो, मानोना बेहाय लकेलनि मानसिफोराबो एसे बिदिनो बेखौनो सानदों, मानोना बेहाय लकेलनि मानसिफोराबो एसे लोब्बा दं बेबायदि जाथाय खालामनायाव। आरो राजा रघुबंसिखौबो बुथारनाय बायदिसो जादों, मानोना बेनि गोथै सहआव सिन दंमोन, सिखा खंखाइजों दाननाय मानाय सिन दंमोन। आरो बेनि माखासे बेसेन गोसा सनानि आसानफोरा गैयामोन आरो, आसान नङा माबा आस्थामफोरा गैयामोन आरो। दा बेखौ केसखौ नायोब्लाथाय बे राजाखौबो बुथारनाय बायदिसो। दा सनमखौबो बुथारखो ना बेयो दैजों गोजावलांनानै गोमाखो बेखौ मिथिला। आरो जुदि बेखौ बांलादेशआव लांखादोंबा बेखौ मोननाया मुस्किलसै, बेखौ मोननाया मुस्किलसै बांलादेशआव लांदोंबाथाय। दा ओरैबायदि जारलायाव गोलैबाय बियो जुदि बांलादेशआव सहैदोंबाथाय। बांलादेशआव सहैदों माने बे गैला, बेखौ दा फानबाय, लांखारनानै बेखौ फानग्रा बानायसिगोन। आरो बेखौ उनाव मोनगोन ना मोना बेखौ गेरेन्थि गैला जुदि लांदोंबाथाय। जुदि थैदोंबाथ' गोथै सहखौ सानसेबाबो मोनगोन, नाथाय जों लांदोंबाथाय बेखौ मोननाया मुस्किल होननानै मानसिफोरा बुंदों। आरो बेहाय माखासे जाथाय जाहैदों। बे जाथायानो जाहैबाय बे जाहैबा बिसोर फुङाव जेराव कफि लोंदोंमोन हटेलाव, बेनि मालिकजोंबो नांलाय खमलाय जादोंमोन होनना बुंदों। दा बिसोरसो खालामखो ना लकेलनि मानसिफोरासो खालामखो ना बांलादेशिफ्रासो खालामखो बेखौ मिथिया। दा बिसोर हाबा जागोदान गावसोरनो बुजिखानांगौमोन, जों बिदि सानैजों थाङा, लागैबा जों गाइड लाना थांगोन, जों लागैबा न'खरनि मानसिफोरखौ लेंहरगोन, बेबायदि होननानै बिसोर थांनायबाथाय जेबो नङामोन। आरो स्कुटिजों थांदों बिसोर गुवाहाटिनिफ्राय रेन्ट लानानै। दा स्कुटिनिफ्राय फैबाय, इनभेस्टिगेसन खालामबाय, स्कुटियाव GPS दंखायोमोन, बेखौ मोनहैबाय। नाथाय गोथै सहखौ मेदाननिफ्राय नैबे जुन दानावसो मोन्दों। आरो सासेखौथ' दाबो मोनाखै, दा बेखौ मोनगोन ना बेखौ मिथिया। जायखिजाया दा बेनि सायाव मोननै स्टेट ओजोंबो प्रेसार, दा हाइ लेभेलनि इनभेस्टिगेसन जागासिनो दं बेहाय, मानोना CM लेभेलनि बेहाय इनभेस्टिगेसन जागासिनो दङ। मानोना ओरैहाय इन्दर बा मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथाङा बुंहरदों कंराज सांमाखौ, आरो बेनिखायनो प्रेसाराव गोलैनानै बे खामानिखौ गोख्रैयै मावनाय जादों। दा बिदिनो गोबां मानसिफोर थायो, मालाय जायगाफोराव थाङो, गाइड गैयालासिनो थाङो, मा जायगायाव माबायदि मानसिफोर थायो बेखौ मिथिया। दा बिदिनो माखासे लकेलनि मानसिफ्राबो बे खामानियाव लोब्बा दं होननानै सानदों मानसिफ्रा। दा आंबो सानदों आरो जेन लकेलनि मानसिफोरबो लोब्बा गैयाबा बे हिन्जाव मानसिखौ बोरैहाय बांलादेशाव दैथायहरनो हानांगौ, जुदि दैथायहरदोंबाथाय। आरो बोरै बेबायदि सिखा खंखाइजों दाननायनि सिन मोननांगौ पस्टमर्टम रिपर्टआव। आरो बेनि मानि आरो बे जाहैबा फिसायनि आसान आस्थाम, बे आस्थामा मानो गोमानो मोननांगौ? बेसेन गोसानि आस्थाम माला बेफोर गोमादों, सनानिमोन जाहैबाय, सना रुपाफोरनि दंमोन, दा बेफोर गैया। दा बे एंगोलाव नायना बुङोब्लाथाय लकेलनि मानसिफोराबो लोब्बा दङ आरो माखासे एगेन्स्टबो दंबो जानो हागौ। दा बेहाय नायबिजिरगासिनो दङ आरो जायबा लोब्बा दं बिसोरखौ एरेस्ट खालामगोन होननानै मेघालयानि चिफ मिनिस्टारा बुंदों कंराज सांमाया। दा बेनोसै आरोना लोगोफोर, नोंथांमोना जुदि हाबा जागोदानबा बा हाबा जायाखैब्लाबो बेबायदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बा हौवा हिन्जाव सानै सानैजोंल' थांनाङा, लोगोफोर जमा जमा थाङोबाथाय आरो जानला मोनला जायगाफोराव थांनाङा, समायना नुदों होननानै थांनाङा, नङाबा बे जाथाया जोंजोंबो जानो हागौ। अब्ला लोगोफोर बेनोमोन जाथाया, राजा रघुबंशिया थैबाय आरो बेनि बिसि सनमखौ दासिमबो नागिरना मोनाखै। दा बेखौ फानद्रा खालामदों होननानै मानसिफोरा सन्देह खालामदों बांलादेशाव हरनानै। दा बेनोमोन आरो लोगोफोर, बाय बाय।